लाख लाख रांनि दंफां बोखांदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नोजोर होनायजों गोबां दंफां दाननाय बोखांनो हादों। बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि दैदेननायाव थांनाय हरनि समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि फरेस्ट ओनसोलाव गोबां बिबांनि दंफां बोखांनो हायो। थांनाय हरनि समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि फरेस्ट प्रटेक्शननि मावसुमाफोरा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नोजोर होनायजों थांनाय हरनि समाव गंसे गारिजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां बुंफबनाय जारबानि ओनसोलनि सिङाव थानाय रनगर गामिनि थागिबि बिथां सन्त नार्जारिनि नखराव गंसे टाटा मबाइल गारियाव गोबां बिबांनि दंफांजों बुंफबनाय गंसे गारिखौ हमनो हानाय जायो। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।